हाग्रामा सारनि दिसपुर सोलो यात्रा जिथुनाखि रियेलि बेयो लोरबां जाखाबाय रायजो राजा नोंथांमोन। बियो एकदम टटेलि दुरबल जाबाय आरो लोरबां जाबाय। मानोना UPPL दोलोनि मानाव गेदेर प्रमद बर' सारा रायजो सभायाव MP जानाय लोगो लोगोनो नमिनेशन होनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिनि जिथुनाखि दिसपुर सोलो यात्रा सेटआप जोङो नै बेफोरबायदि बिनि स्टेटमेन्टनिफ्राय मोनथियो। आरो बिथाङा ओंखामबो उखैयाखै दैबो गाङाखै, माने गोजोननाय गैया बिथाङा। माने लुबैदोंमोन, बिथाङाबो लुबैदोंमोन, MP खौ लुबैदोंमोन, नाथाय 3 MP दं। BPF आव 3 MLA दं, नाथाय खामानि गैया, जेबो खामानि गैया। आरो BPF आव जिथुनाखि रायजो सभायाव MP जानायनि सासेबो क्वालिटि गोनां गैया, जायनि जाहोनाव बिसोरो मोननो हायाखै। दा दिनै रायजो सभायाव मानाव गेदेर प्रमद बर' सारा MP मोननायखौ लानानै क्रिटिसाइज खालामनायानो बिसिनि खामानि। नाथाय बिथांमोना बाख्नायनांगौसोमोन बिथांमोना। बर' हारियाव, बर' जाथियाव 3 MP जानो थांगासिनो दं। बिथांमोना बाख्नायनांगौसोमोन BPF दोलोनिफ्राय, नाथाय बिथांमोना मानो बाख्नायाखै? बिसोरो हारिनि जौगानायखौ लुबैया। बे काउन्सिल जिथुनाखि BPF पार्टिया जाय काउन्सिलखौ दैदेनगासिनो दं, बिथांमोना बर' हारिनि जौगानायखौ लुबैया। बर' हारिया जौगानांगौब्ला, काउन्सिला जौगानांगौब्ला, काउन्सिलाव थोजासे फान्ड रांखान्थि सफैनांगौब्ला दिसपुराव MLA थानांगोन, पार्लिमेन्टआव MP थानांगोन। सानैयाव दिनै 3 जादों। दिनै बियो बर' जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि, मोनसे गिदिर जारिमिनारि सान। बेयो लिरजागोन। मालाबाबो सिमाङावबो नुफेराखैमोन रायजो राजा नोंथांमोन, मालाबाबो सानफेराखैमोन बर'आ 3 MP मोनगोन। थ' बियो जोंनि थाखाय प्राउड फिल आरो गोग्गाथावना। दा दिनै बिथांमोना फोरमायनो सानदों मस्ला लुबैनाय जिथुनाखि बाथ्रा बुंदों भट होनो, नाथाय बिथांमोननि BPFनि MLAफोरनि सिगनेचार लानानै मानाव गेदेर प्रमद बर' सारा रायजो सभायाव MP जायाखै। UPPLआनो 7 जन दंखायो, आरो माखासे गुबुन गुबुन जायफोर माने मानाव गेदेर प्रमद बर'नि जि क्वालिटि, पलिटिकेलाव जि क्वालिटि, समाजखान्थियाव जि क्वालिटि गुन, बेफोरखौ मोजां मोननानै साफ्रोमबो मदद खालामदों। आरो जायनि जाहोनाव बिथाङा उइदाउट कन्टेस्ट रायजो सभायाव दिनै MP मोननो सक्षम जादों रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै नायबाय था, बे BTC काउन्सिला बायनो थांगासिनो दं। जेब्ला 125 एमेन्डमेन्ट बिलआ जेब्ला इमप्लिमेन्टेसन जागोन आरो जानो थांगासिनो दं, जायोब्ला रिभटिं जागोन, 60 समस्ति जागोन, 60टा समस्ति जागोन रायजो। रिभटिं जानाय लोगो लोगोनो डाइरेक्ट UPPLआ गभर्नमेन्ट काउन्सिलखौ सासन खालामगोन रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो रोखा आरो फोरमान जानो थांगासिनो दं। आरो दिनै रायजो राजाफ्रा बुजिबाय, रायजो राजाफ्रा मोनदांबाय, BPF सरकार, हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारा जे रायजो राजाखौ थगायगासिनो दं। 2 लाखनिफ्राय लानानै 10,000निफ्राय लानानै 15,000निफ्राय लानानै रायजो राजाखौ थगायगासिनो दं। जायफोर माने मोनथावना, केपाबल, इलिजिबोल, बैफोरबायदियानो होआखै, कर्मिफोरा लादों। आरो जिथुनाखि निपटिजम, फेमिलि सेन्ट्रिक, गावबागाव मामा भागिन मामा भागिन, नङा होमबा, मामा भागिन भुटिजाबाद, माने गावनि परियालनि सिङाव
सम्पतिखौ रानना लादों। नाथाय बैफोर थाखाफ्रा आसाम सरकारा फैगौ बिसायख'थिनि थाखाय 26नि बिसायख'थिखौ नोजोर होनानै रायजो राजानि दोहौखौ नुनानैसो अननानै होदों। बिटिसिआव फान्ड गैया रायजो राजा नोंथांमोन। 6 मासनि थाखाय फान्ड मोनदों, 6 मासनि थाखाय बिल सेंसन खालामनो हादों। नाथाय बियो मानो एनुवेलि नङा, बोसोरसेनि थाखाय माने बेखौ टेम्परारि नर्मेल बाजेट होनना बुङो बेखौ दिनै बिथांमोना खालामनो हायाखै। दा बेफोरनो फोरमायो जे जे बिपिएफ सरकारा जे दिनै रां मोननो हायाखै, बाजेट मोननो हायाखै, बेनो फोरमान होयो रायजो राजा नोंथांमोन। आरो नैबे जिथुनाखि चेक रानदों बियो फैबाय थानाय 2026नि एमएलए बिसायख'थिखौ नोजोर होनानै बै आइ आफा आदै मादै दुखिया गोरिब रायजो राजाफोरखौ नुनानैसो अननानै होदों। आरो बे थाखाखौ बिसोरो रायजो राजाफोरनो होनो नागारै गावसोरनि गेजेराव दिनै रानना लानानै गारि मथर बायदों गोदान गोदान, नङा होमबा? लाक्जारि लाइफ स्टाइलखौ बिसोर सोलायदों। जोबोद दुखुनांथावना। ओंखायनो जायफोरा दिनै बेफोर सुबिदानिफ्राय गोजानाव दङ, डिप्राइभ जादों, डिसक्रिमिनेसन जादों, जायफोर माने बेफोर सुबिदाखौ मोनाखै, थ' बेफोर बिपिएफ पार्टियाव थानानै जेबो मुलाम्फा गैया। आरो बे पार्टिखौ नागारनानै जाय सरकारा हारिनि गोरिब गुन्द्रानि, बर' हारिनि गोरिब गुन्द्रा दुखिया न'खर परियालफोरनि गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनायखौ सुफुंग्रा मावफुंनो नाजाग्रा, गोजोन सान्थि जौगानाय हास्थायग्रा जाय प्रमद बर'नि दैदेननाय नेतृत्व इउपिपिएल सरकारखौ नोंथांमोना सायख'नाया जोबोद गोनां आरो दरखारि होनना सानना लायो रायजो राजा नोंथांमोन। नङाबा बेबायदिनो पाब्लिकआ पाब्लिकैनो थागोन, दुखिया दुखियैनो थागोन, लामा सामा दालां जेबो जानाय नङा, बेबायदिनो गोग्लैसोनानै थागोन। बेनिखायनो थाबैनो सोलायनांगौ सम जाना फैबाय। आरो मोजां दैदेनगिरि सायख'नाया पाब्लिकनि सायाव सोनारो। पाब्लिकआ सरकारखौ बोख्लायनोबो हायो, दिखांनोबो हायो। थ' पाब्लिकआ खौसे जानांगोन, एकरा जानांगोन आरो सरकारखौ सोलायनाया माने एकदम प्राइमारि गिबि दायथ' माने। थ' रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि भिडिअ बेखिनियामोन। उननि भिडिअ फिन लोगो मोनगोन मिजिङै बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों।